लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय नन कपिराइट मिउजिकखौ माबोरै लायो। दा गोबां मानसिफ्रानो मालायनि मिउजिकखौ गाव गावनि इउटुब भिडिअआव होनानै लायो, उनावहाय कपिराइट फैजायो आरो कपिराइट स्ट्राइकबो नांजाबावो सोरबा सोरबा। दा बिनिखायनो आं नोंसिनि गेजेराव जों नन कपिराइट मिउजिकखौ माबोरै आरो माहाय डाउनलड खालामो आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। दा नोंथाङाबो सासे इउटुबारब्ला, नोंथाङाबो सासे ब्लगारब्ला, नोंथाङा नोंनि भिडिअआव बेकग्राउन्ड मिउजिक होनो थाखाय मिउजिक नांगौब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो आनलिमिटेड नन कपिराइट मिउजिकखौ मोनगोन। दा आं नन कपिराइट मिउजिक लानो थाखाय आंनि मबाइल स्क्रिनखौ अन खालामनानै लानोसै। दा आङो नन कपिराइट मिउजिक डाउनलड लानो थाखाय आंनि मबाइल स्क्रिनखौ अन खालामबाय। बिनि उनाव आङो दा आंनि क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानोसै। जोङो गाव गावनि क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानांगोन नन कपिराइट डाउनलड खालामनो थाखाय। बिनि उनाव जोङो नैबाहाय सार्च खालामनांगोन, गुगोलाव जोङो लिरनानै लानांगोन इउटुब लाइब्रेरि स्टुडिअ। नोंथांमोना नैबे दा बे मबाइल स्क्रिनाव नुनो मोनखादों इउटुब लाइब्रेरि स्टुडिअ। दा जोङो बेबायदि सार्च खालामनाय लोगो लोगो मबाइल स्क्रिनाव नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा बेयाव जोङो डाइरेक्ट क्लिक खालामनानै लानो नाङा, दा जों बेयाव थुफाबनानैसो लानांगौ। दा आं बेयाव क्लिक खालामालासे ओरै सेरहाबनानै लानोसै। बिनि उनाव नैबेबायदि अपसन नुजागोन अपेन इन निउ टाब, जोङो बेयाव खनसे थुनानै होनांगोन। दा बेयाव थुनाय लोगो लोगो गोदान मोनसे पेज जागोन। नै गोजौआव नोंथांमोना नैबे आं थिर आइकन होनायाव खनसे थुनानै बे गोदान पेजाव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन नैबे इउटुब लाइब्रेरियाव। दा बेयाव जोङो थुनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो दा बेखौ नैबे डेस्कटप साइटखौ अन खालामनानै लानांगोन। दा जोङो डेस्कटप साइटखौ अन खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नै बेयाव जेसेबांनाखि इउटुबनि मिउजिकफोर दङ बेयो गासिबो सजाजोब्बाय। नै दा नोंथाङा बेनिफ्राय गोसो बायदि डाउनलड खालामनानै गाव गावनि ब्लग भिडिअआव होनो हागोन, कुकिं भिडिअआव होनो हागोन, गेमिं भिडिअआव होनो हागोन। नोंथाङा मा टाइपनि केटेगरिनि भिडिअ बानायो नोंथाङा गोसोबायदि नो टेनसन, जेबो टेनसन लानाङा। नोंथाङा बेनिफ्राय गोसोबायदि मिउजिकखौ डाउनलड खालाम होनो हागोन। नोंथाङा खोनासंदो, डाउनलड खालामदो। दा लोगोफोर आङो नोंसिनि गेजेराव खोनासंबायबो, डाउनलडबो खालामबाय। दा नोंसोरो डाउनलड खालामनो थाखाय साइडआव डाउनलड अपसन नुखादों नोंथांमोना, बेयाव थुब्लानो बियो डाइरेक्ट क्रम ब्राउजाराव डाउनलड जागोन आरो नोंथाङा नोंथांनि ब्लग भिडिअआव इउज खालामनो हागोन। नोंथाङा बे मिउजिकखौ इउज खालामबाबो नोंथाङा जेबो टेनसन लानाङा, मानो होनोब्ला इउटुब टीमा, इउटुब लाइब्रेरि जोंखौ इउज खालामथों होननानैसो बे मिउजिकखौ होखानाय। दा नोंथांमोना बिनि मिउजिकखौ गोसोबायदि डाउनलड खालामनानै लानो हागोन। नोंथाङा गोसोबायदि बासि बासि अबे मोजां, नोंथांनि ब्लग भिडिअआव अबे मिउजिकआ समायगोन, नोंथाङा बेखौ गोसोबायदि नोंथाङा बासि बासि डाउनलड खालामनानै नोंथांनि ब्लग भिडिअआव बा नोंथांनि जिखुनु भिडिअआव इउज खालामनो हागोन लोगोफोर। दा आंबो बे इउटुब लाइब्रेरिनिफ्रायनो गोबां आङो मिउजिक भिडिअ इउज खालामबोबाय लोगोफोर। आंना दिनैसिमबो जेबो कपिराइटबो फैयाखै, कपिराइट स्ट्राइकबो फैयाखै। आं दा बे इउटुब लाइब्रेरिनिफ्रायनो आङो मिउजिकफोरखौ दिनैसिम इउज खालामबोगासिनो दङ। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि ब्लग भिडिअआव बा गाव गावनि इउटुब चेनेलाव बे इउटुब लाइब्रेरिनि मिउजिकखौनो इउज खालामनानै लानो हागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। दा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो।